Sin thawai de guys, sin je besina masi. Aku jublang sigunu nih guys. Dinisw entah pita ko banai do. Lumbai guys, angha sin thawai de guys, sin je besina masin boha jaku masin bio. Nungtangmona nudu janu hago je mukhanganu dongo sin. Mukhanganu dongo sin angha sin se laki bayangu. Je besina manis sin. Biong nungtangmona ise nudu janu hago. Bio sin ise gusum madi nudu na iyo. Beनिफ्राय बे गन्थं बिजौआव सिन बेनिफ्राय बेखिनो एसे सिन बे सिना जे मानि बेयो सिना जे लारु जे थावनि फिथा बनायदोंमोन जे फिथा बनायबाय थानाय समावनो ना बेरना होदोंमोन जे बेरनानै बेयावबो नांदोंमोन बेयावबो नांदोंमोन बेयावबो नांदोंमोन बेनिफ्राय जानोखि नांदोंमोन जे बे समाव आलुनायमोन एसे बिनि उनाव दायो लासै लासै गुसुम जालांदों बे ओंखारलांगोन नामा बे बिगुरा सिन मोनसे थाबाय दायो आबैया फिथा बानायबाय थादों जे नोंथांमोनखौ दिन्थिनोसै जानोखि बेयो सिन बे सिना दाखालिनो जानायमोन दाखालि सावनायमोन दिनैहाय एन्थाब फिथा बानायबाय थादों आबैया जे एन्थाब फिथा बानायनायखौ जे नोंथांमोनखौ दिन्थिनोसै गाइस फिथा जायाखै लासै लासै बानाय बे फिथाया आरो गुबुन नांगौलै बे बुस्थुआ गुदुं जानो नांगौ ना बे तावाया नै फिथा बानायदों बारा गुदुरबाबो डिस्टार्ब गाइस बियो माबाना एन्थाब बे सिबिं न सिबिं आरो मा मिक्स खालामदों गुरदै मागोनि फिथाखौ दिनैसो बनायदो जोंहा बेसेबा दिननि उनाव दिनैसो ना मागो जुबलांसिगोननो नै गाइस दिनैसो एन्थाब फिथाखौ बनायदों माबाखौथ' जाबाय न मा बुङो बियो लारु ना थावनि फिथाया थावनिखौ जाखांबाय खालि बेखौसो जायाखैमोन ना बेनिखाय आं बेखौ इमान बारा मोजां मोनालै आं बाबा माखौसो थावनि अनासिखौसो दाखालि अनासि सावना लांनाया सिन्थाबाय बेबो जाया जानो अनासि बनायबा मानिया जायो न माहाव जाया न अ बे माबा नालाय माइब्रा माइ ना बे आरो माबालै बुस्थुआ दा माइब्रा गायबाबो हाया लस जायो फल प्रडाक्टआ बहुत कम होयो ना दा जुसा माइब्राबो बहुत प्रडाक्टआ कम किन्तु बिराद दाम आरो ना माबायाबो जुसा माइब्रायाबो बहुत दाम बिदिनो 800 टाका बिदि मोनो नामा बेनिफ्राय किन्तु दै बारा गाया दबलायसे बिदि बिदिनो जानो आन्थासो आरो बिराद बिदि गलाय गथाय गायबा माने बिराद खस्थ'लै लांनाय समाव मिक्स जायो बिराद बिदिनो एकदम एकसिटिया गायबा मानियासो मोजां जायो आरोना इसेसो हायाबो बारा गैया गायनो आन्थासो दा मा खालामनोसै बेखौ बावनो थाखाय लाखिबाय ना लाखिबाय दा जानोसै न दे होमबा मोनसे जानानै आं बेनिफ्राय थिखांनानै नायनोसै गाइस जा होमबासो माहाय गोजा जानांगौमोन नामा जाबाय थिखानो जादों गुदुं गुदुंबासो मोजां जायो आरो साबो फुदुंनांगौमोनसो सादो जानो दा बानायनानै लास्टाव माबा खालामनांगौ ओंखाम उखैदोबा उखैयाखै दहैनो बाथोनदो जानायानो बिसोरबो जायाखै मैगं गैया दिनै जेबो मैगं सङाखै मोना मोना संना होसिगोन
फोजोबगोन नामा बेखौ बनायनानै दिनै गाबोन हालागि मोजां जायाना फिथाया आथाया हरहालागि बनायगोन अ बियो पुरा फोजोबना होगोन बेखौ बिलाय माहायल'सोलाय अ माहायल'सो न' 2 केजिल' आदैखौबो लिंहरगोन दा फिथा जानो लिंहरदो फैगोन दा लिंहरबा दा बनायदो होननानै लिंहरगोन